ओंखारलायबाय नायदो लोगोफोर मुस्रा खाथियावनो हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय जोङो दायो बेरायहैनो ओंखारदों बहाय बबेयाव थांनाय जायो थांग्रोनानैसो मिथिनोसै ओमफ्रायलाय खानायफ्रालाय लिथिं फिथिं जाथारसिगोन हेलमेट हमनायजोंनो र' बिदिब्ला लोगोफोर जोङो ओजों सहैनानैहाय बबेयाव थांनाय जायो बे जायगाखौहाय बैयाव नोंथांमोनजों सावरायहैनोसै दा माइकबो लानाय जायाखै आङो एसे रावफ्राखौहाय गोदोनाय खोनानो हागौ बेफोरबायदि हमनायजोंनो खानाया दा ओरैबायदि लेथिं फिथिं जालांसिगोन बिल्डिं लुग्रा साइजनो बारा गोबाव गैला लोगोफोर सहैथारनायसै ससेल'सै ओमफ्राय जों बे जायगायाव दङ नैबे एटिएमआवहाय फैसा बख'ना लाबाय जोङो ओमफ्राय थांनायसै केस जेबो गैखायामोन आखायावहाय बेनिखायनो बेयो एटिएम नुनायखाय बेयावहाय फैसा बख'ना लाबाय केस थांनायसै बारा गोजान गैला सहैथारनोसै बख'नो हानायनि दोनलै सफैबाय होनला लोगोफोर जायगायाव नै नायदो माने सोंनानै नायबाय बेजोंहाय थाबायलांबावनांगौ जाहैदों मेन गेटना होमब्लासो मोनहैगोन दा जों गारि पार्किंआव दङ पार्किंनि 30 थाखा लायो गारिखौ दोनबाय जों बेयावनो साइड खालामबाय ओमफ्राय दा मेन गेटआव थांनोसै टिकेट लानो ओमफ्राय सिङाव हाबनानै देखायनोसै खानाया गैया हेलमेट हमबायथाय ओरैबायदि जाखायोना दा हेलमेटजों दाबाय जाबाय नालाय एकदम मोदैनि खिथु बायदि गावसालाबायजोब्बाय जों नुदों बे बासखौ लानानै हाबनो हायो नै लोगोफोर ओमफ्राय बेयावहाय फरटेक दंजोबखायो मोसानि थाखाय दा बे बासखौ लानानैनो हाबो आरो बे बासखौनो खायसिलाबायनाय नुनो मोनगोन नोंथांमोना बबेबा भिडिअफ्राव नायला ओरैबायदि नैबेखौ लानानैनो बे जायगायावहाय हाबो आरोखि दायो जोङो दङ जाहैबाय टिकेट काउन्टारावहाय टिकेट लानानैहाय हाबनोसै दा जोङो टिकेट लानानै टिकेट लाखांनायनि उनाव नोंथांमोननो खिन्थाफैगोन टिकेटआ बेसे लायो मानसियाथ' इसेबां बिहिर गैया गेसेंनो टिकेट दानग्रायाव सोरबोरै दानलागासिनो दङ ओमफ्राय गेटना बेबायदिनो आरो निकाल राय सबका जेब्ला मानसि बिहिर जायोना नैबे लाइन थानांगोन नैबेयावहाय टिकेट दाननो थाखाय ओरैनोथ' जोबोद गेसें मानसियानो गैया गोसोबायदि बिन्दास थानानै टिकेट दाननो हायो जोङो बास साफारि लाबाय जोङो नै बास साफारि गाखोनोसै दा गेटना बेनो जोंनिया गेटजों हाबनोसै टिकेटबो लाबाय सोर लेफ्ट साइड बेजों होनदों नामा माबोरै होनदों बेजों होनदोंना बेजों सानैजों 660 लोगोफोर टिकेटआ नै बास साफारिनि लाबाय जों मिनि बासनि जोङो साफारियावसो बिदिसो लाइन थालायनांगौनो जाबाय लोगोफोर होनब्ला जोङो दा दसे जिरायनानैहाय नेनोसै ओमफ्राय नेनानै बास साफारि गाखोनानै थांनोसै मानसिया बिराद गेसेंलै नै माने गावबागाव ग्रुप बाय ग्रुपखा बास गिदिरनि बास गोरलैनि दा बिसोरो जोंनि ग्रुपआव गोलैजोबनायसै नै बास गाखोनायसै जोङो भैया दो बैठो अबो जिरायनांगौ सिगाङाव लानांगौ नालाय भिडिअ लानांगौ नालाय बेनिखायनो जोङो सिगाङाव जिरायखाबाय दा बै मोसानि लानजाय ओरैबायदि आं नुबाथाय मोजां मोनखाया माने सिगाङावबो मोजां मोनखायो दा जों ओरैसै सिगां जों दादा नुनोसै नै बेजों भिडिअ लानो हानोसै ओरैहाय गारि सिङावसो बेरायनाय जाबायना मोजाङैहाय नोंलाय थाबायनानैसो बेरायनो मोननांगौ आरो बिदियावहाय बोरै थाबायनानै बेरायनो
आसोलसो दङ नै माथो बेयाव लाबोदों लांदाङाव दंसोलाय गित दंबावगोनलै ओइ बेयाव थाजोब्बाय हनै जोंनिबो बे मानास माबाखौहाय बेफोरबायदि बर्डार सोंदिंनानैहाय गेजेराव थख'ख' खालामनानै दोननो मोजां जागौ जायै हाय फैसा जागुलायगोन बेखौ जाबाय थानांगौआ नायदो लोगोफोर जिख' सिंनिफ्रायसो नुसिगोन दायो आरो फारसेनिफ्राय भिडिअ लागासिनो दं नै बाहेरायाव दङ सिङावै नांलांखो हनै थाद' बखा दे ओरैबो दङ हनै फाख्रा फाख्रि बेफोरखौ बारा नांजाया जोंनि बैखौसो दारिमिनाखौ औ सातजन जोहोलावनि गोहो गोरा होनग्राखौसो नायहैयो जोङो वा मैदेरा नै रायजोफोर मैदेरा नै फिसा फिसाथार Say the living. मैदेरखौ नायदो जायफ्रा मोगथाङाव नुवाखै दैयावबो दुगैयो मुफुर भिडिअखौ मोजां लानो मोनासैलै ओइ हाग्रानि अमाया ओंखारलायबाय गसंगोन नामा नायदो लोगोफोर मुफुरा खाथियावनो दिनै फार्स्ट टाइम नुबायलै मुफुरखौहाय लोमजादों नाफोरा बैलाय लोमजायोनोलै बोरैबा बार'थायाव अमा साइजखा दा बै बबेबो मुफुरानो दां बबे अमासो माथो नै मासे थैगासिनो दंबावो लामाखौ नुगोरलायनो नागिरा बवा मोसाजों बुलाय जाहैबाय दा बियो माथो मोसाजों बुलायो माथो देंजार बुलाय मोसाजों जानो हाया आरो एखमबा जानो हाया आरो एखमबा इयो जानो हाया होद हाया जागोन नामा देनजारसो इयो गासिबो देंजानायनिबो गसङोरा लोगोफोर भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय बेनिखायनो आङो बेयावनो फोजोबनाय जाबाय बै मोनसेखौ आङो पार्ट 2 हिसाबै लाबोनाय जासिगोन बानारघाटानि पार्ट 2 ब्लगखौहाय नोंथांमोना आंनि सेकेन्ड चेनेल बेंग्लाय नार्जारि लाइभआव नुनो मोनगोन